गाइस जोंनि ट्रिपा सुरु जाबाय बाय बाय केरलाखौ बाय बाय होनबाय आदैया खुलुमबोदों बेनिफ्राय बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो दिनै जों स्टार्ट खालामगोन आसामाव थांगोन आसामाव माबायदि सिटुएसन जाना दं बे CAB जायखिजाया बेफोरनि फारसे माबायदि मिथिया थांना नायनि जों ट्रेन गारि रेल मा मोनो जेराव मोनो गाखोगोन आरो मोनाबा थाबायनानै थांगोन गारि भारा जाहैथारो जाया हाजारसेगोन नोंहा हाजारसे ना बेसेबां 1300 ना टटेल नोंहा हाजारसे 200 आंना 1100 नोंना 200 गाइस कमला मोनफैबाय गाइस जों मंगलरनिफ्राय थांबाय नैबो आदै साथाम दा मंगल मोनैबा खोन्थासै मंगलरनि जायगाया माबायदि गाइस दायो टाइमा 11ता 11:30 बारबाय दा थांगासिनो दं सम मोनहैगोन जों मंगलर ओमफ्राय मंगलरनिफ्राय आरामसे नाइट सुपार बा दिनावनो थांनो मोजां जायो दिनावनो थांगोन लुबैनायाथ' बेनो दे होनबा बे जाहैबाय मंगलरनि KSRTC बास स्टप हेलौ बेंगलरनि बास गाखोबाय लोगोफोर बिराद गरम AC बासबो गाखोनो हाया दाम खम मानसिनाव दायो जाबाय 1:30 जागोनलै 40 नायना मिन्थिबाथ' नोङो नुवाखै ओइ बेसेबां सानबाय थानाय बेयावलाय मानो साननांगौ खम जाबावना दंबावोसो नै 30ल'सो जानांगौ बेनिफ्राय नैबे जाहैबाय मंगलर बास स्टप बास स्टेन्ड KSRTC नि देखायखाबाय आं एसे गाइस बे जाहैबाय मंगलर मा जायगा मोनखोथाय मिन्थिया आं रायजोफोर मिन्थिबा खोन्थागौमोन आं नामखौ मिन्थिया बिराद गरम खिन्थु रायजोफोर दायो टाइमा जाबाय 3:13 बारा जावबायसो थेवबो एसांखौ खोन्थाबाय आरो एसे एनैखौ नायबाय थानो गाइस जों ओंखाम जानो ओंखारदों मा जायगाथाय बियो इन्जिरा होननाय जायगायाव जाखागोन खनसे जायगाया मोजांमोनलै थाबोबाय खेबनो मोनदिया आङो बै हाजो आग्रा गोजा गिदिंबाय आरोना गोदानायावबो मोजां
गाइस जों हासुनो ओंखारदों बे स्टेशननि नामा मा नामथाय मा नामलै बे स्टेशननि नामा हमनानै लाब्रा स्टेशनानो ना बेबो टाइमा जाबाय दायो बेसेबां जाखोलै 9टा जाबाय गाइस 1टानिफ्राय 9टा जाबाय नै दाबो आरो दाबो मोनहैबावाखै दंबावोसो बेसेबां गोजान थाबायनांगौ माने बास गाखोनांगौ आरो आदाया बिराद मोजां मोनदोंनो गारि गाखोनो दे दंबायो गाइस बे मेजेस्टिक ओमफ्राय नैबे रेलवे स्टेसन गिदिरथार दा इयाव मोनफैबाय जों बेनिफ्राय केब लानानै थांसै एयारपर्टआव बेफोराव दं सासेना ट्रेना केन्सेल जाबाय बिथाङा बिराद दुखु नांनानै दं मा खालामनो मा मानो जादों आसोला बे जाहैबाय एयारपर्ट बेवनो थानांसिगोन हरसे हा माया पेसेन्जारालाय बे नों आं बायदियानो जागोन बेयावनो जिरायनानै थांसै ना गाइस जायगाया बिराद मोजां नायनो जेरावबो जात दङ लुकआ बिराद मोजां एयारपर्टआ बिराद गिदिरखा इन्टारनेसनेल एयारपर्ट नालाय बेंगलरनिया एयारफन सोदों मोजां खोनागोन ना खोनायाथाय हा इयाव क्रिसमासनि माबा सोलिदों देखायगोन आं बिसोरनो ओमफ्राय जों इयावनो दा थासिगोन गाबोननिफ्राय गोदान ब्लग जालायगोन बेखौ एक्सट्रा खालामसै बे सेकेन्ड पार्ट जागोन गुवाहाटीनि फट' खेबनो हादे जाहैबाय एयारपर्ट सेरनि ओरैथिं जाग्राफोर बा दामफ्रा बुंजाया क्रिसमास ट्रि माबा माबि दङ नै क्रिसमास खाथि मोनफैबाय नालाय मानसिनो दंफां ना मा होनो बिदिखौ दैनि साहा लोंनायखौ नाय 250 टाकानि साहा लोंदों आदैया आंबो लोंखांबाय आं लोंनाया नै प्राइसफोरखौ नाय बेनो नै आदैया एकदमबारे सादो माने लोङानो इयो एयारपर्टनि साहाफोरखौ नाय लोगोफोर नुवाखै नै साहाफोरनि दामा नै 180 215 केपिचिन'आ 215 नि खमाव गैया ओमफ्राय नैबेफोर जानायफ्रा बेफोरखौ नाय नाम्बार 1 टेबोलाव दङ 1000 ओमफ्राय बेखौ माबानानै ओमफ्राय नैबे 2525 गाइस नैबे केम्बोगोथाय एयारपर्ट जाबाय लोंबाय बिलाथ' खम जाखासिगोन केपिचिन' सेन्देल लोंलायबाय नै माबा 215 टाका नै बे सायानो ओमफ्राय नैबेबो 240 टाका गाइस मोनाबाय दा बेयाव उन्दुनोसै दसे उन्दुनो माने दसे जिरायनानै नेबाय थानोसै 5टायाव हाबगोन जों सिङाव गेटआव बेनिफ्राय 5टानिफ्राय बर्डिं पास माबा माबि खालामनानै न'आव थांसै फ्लाइटजों बिराद फैसा उरायनो चान्स मोनदों नालाय उरायसोगासिनो आरो